खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 नभेम्बर 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान साननाय गोदान बोलो फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो जाफुंसारगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियाव दिनै जाफुंसारगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव एना एनि जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ अदेबानि सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ साननो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खरावबो अननानै फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन
गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, गियाननि आंखाल जानोबो हागौ, रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन, समाजावबो मान मोननो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन, गोदान थांखि लानो रोंगोन आरो सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ, गोसोनि साननायफोरा देबर नांनोबो हागौ, समाजाव बयजोंबो मान होजागोन, न'खराव अननानै फैगोन, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, देहाया मोजाङैनो थागोन, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ, गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, समाजाव मान मोनगोन, बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, न'खराव अननानै फैगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ, गोबां मोजां मोजां खाबुफोरा दिनै गोमाफिननोबो हागौ, सुथुरनि गाज्रि नोजोर थानो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, गोदान थांखि लानो रोंनाय नङा, न'खराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जागोन आरो गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, न'खराव अननानै फैगोन, थार लोगोखौ लोगो मोननोबो हागौ, समाजाव मान बांगोन, बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ, समाजाव मान मोनगोन, गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयजोंबो अनसायजागोन आरो अनजासोगारगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, समाजाव मान मोनगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खरावबो दिनै अनलायनाय फैनोबो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जागोन,
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।